खृष्टान पेराडाइम बर'आव नोंथांमोनखौ बरायबाय आं निसा बरगयारी। जिल्ला एसएसए एबा सर्व शिक्षा आसाम मावख'नि लांगोनायाव खुद्रिसारदों सरकारि मिड डे मिलनि मावगिरिफोरा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव जिल्ला सर्व शिक्षा आसाम मावख'नि लांगोनायाव सानब्रैनि हाबाफारि लानानै खुद्रिसारदों सरकारि मिड डे मिलनि मावगिरिफोरा। আমাকে 1000 টাকা দি আছে 500 টাকা দিয়ে সেই 500 টাকাটো কলাই গৈছে এই 500 টাকা দিয়ার পিছতে এই 500 টাকাটো উঠাই লৈছে কত গেছে 500 টাকাটো আমাক লাগে আমাক মাত্র কেন্দ্রীয় সরকারে দিয়ে 1000 টাকাটো আমাক হে পাই আছো আর 500 টাকাটো আমাক দিব লাগে। खुद्रिसारनायनि सेथि सानाव बाहागो लानाय सोद्रोमाफोरा जोंनि खौरांगिरिनो फोरमायोदि मिड डे मिलनि मावगिरिफोरनो सरकारा दानसेयाव 1000ल' बेथन होयो। बे बेथनखौनो 6 एबा 7 दान होआलासिनो दोनो। बिथांमोना खुद्रिसारनायनि गेजेरजों दाबि दैखाङो दि सरकारा मावनायनि बेथनखौ दान मोनफ्रामबो रेगुलार होनांगौ। सरकारनि लांगोनायावहाय नोंसोर आन्दोलन खालामनानै बेनि बिसय मा थांखि लानानै आन्दोलन खालामबाय थादों? मा थांखि लानानै आन्दोलन खालामनायानो जोंना बेनो जों 2005 निफ्राय जों खामानिखौ मावबोदों 2005 निफ्राय मावनानै जोङो दिनैसिमबो जोंनि नांगौ सेलारिफोरखौ जोंनो होआ 1000ल' बिथन 1000 बिथनावबो समनि गेजेराव होयो अबेबा मासाव होयो अबेबा मासाव होआ 6-7 मास मथा मथि बेफोरबायदि बन्द खालामनानै दोनो जोंखौ जोङो इमान फुंनि 9टानिफ्राय जोङो गैयाबाबो 2टा जायो 2टानिफ्राय जोङो खामानि मावो गोरलैफोरखौ गथ'फोरखौ जोङो साफा खालामनानै स्कुलफोरखौ जोङो साफा खालामो गथ' गोरलैफोरखौथ' जोङो अनेक गावनि फिसाजों समानजों जोथोन लानांगौ थेवबो जोङो सेलारिखौ जोंनो सरकारा मानो होआ जों एथ' खस्थ' खामानि मावो अराव सङो बन गोथांफोर दैज्लांफ्राव ओरैबायदि सास्ति जोंनि चिराङाव जोंनिथिं दाबो गेसफोरखौनो जों मोनाखै अरजों बनजों जोङो संनानै जाहोनाङो इमान खस्थ' फायखाना टयलेट जोङो साफा खालामो सरकारा जोंनो बे खामानिखौ होनानै जोंनो सेलारिखौ मानो होनो बायो मानो होआ जोंनो 2005 निफ्रायनो जोङो खामानिखौ मावबोनानै दङ दिनैसिम बेसेबां बोसोर मावनानैबो जों एथ'बां दाबिबाय एथ'बां जों दाबि खालामबाय सरकारनियाव मानो गनाया सरकारा बेनिखायनो जोङो दिनैनि माबायानो जोंनि टारगेटआनो बाहाय फैनायानो माबायानो जाहैबाय ना जाथायानो जोङो जोंनि बिनाय मानिखौ जों गनायैखाय जोङो दिनै दहरना 1 थारिखनिफ्राय जोङो जोंनि डिमान्डखौ जेबो रिप्लाइ होआ जोंनो जेबो होआ बिनिखायनो जोङो 4 थारिखसिम बन्द खालामगोन आरो 4 थारिखसिमावबो जोंनो जेबो माबा मोनाब्ला प्रुफ मोनाब्ला जोंनो रिप्लाइ होआब्ला नांगौ रोखोमनि जोंनि डिमान्डखौ जोंनो होआब्ला जोङो 1 मास बन्द खालामगोन जोङो गुन'सब बायदिसिनाफ्राव जोङो अनेक खाथि 1 मासनि सिगां जोंनो खाथि नांगौ थेवबो सरकारा जोंनो दिनैसिम बिथन मोजां होआ 500 टाका बारायदों होननानै बुङो 500 टाकाखौ जों दिनैसिमबो मोनाखै आरो दाथ' 1000 बिथनखौनो जोंनो मा होयो 1 मासनि होगोन 6 मास 7 मास 12 मास बिदि थायो होमबा दिनै गाबोन बेसेबां माइरं मैगंफोरनि दामफ्रा बेसे 30 टाका हाजिरा सोर मावबावदों दानि आजिखालि जोङो बायराव मावोबा स्कुलाव मावाबा मालिकनो बाहेराव मावोबा जोङो 300 टाका 400 टाका हाजिरा मोनो जोङो बे 30 टाकानि जोङो मा मोनजायो जेबो मोनजाया दानि आजिखालिथ' माइरंआबो 50 टाका जाबाय 60 टाका जाबाय गैयाबाबो 45 टाका आरो जोङो माइरं सेरसेखौनो जों मोनाबा जों फिसाफोरखौ जों मा स्कुलाव सानफ्रोमबो मावनानै जों माजों जाहोलांनो जों माजों गानहोलांनो जों माजों फोरोंनो जोंनि फिसाफोरखौ दान मोनसेयाव 10,000 बेथन होनांगौ 12 दानाव 10 दाननिल' बेथन होयो बेखौ दानफ्रामबो होनांगौ आजिरा लाखांनायनि उनाव 3 लाख रां होनांगौखौ मावफुंनांगौ बिथांमोना आरो फोरमायबावोदि सरकारा थाबैनो गावसिनि बिनायखौ मावनांगौ आरो दाबिफोरखौ मावफुङाब्ला सोमावसारलांबाय थागोन लोगोसे आसामनि गासै 1,18,000 मावगिरिफोरा बिजेपि सरकारनो भट होनाय जानाय नङा होननानै सरकारखौ हुमखि होयो। हाबाफारिखौ नोंथांमोना मा जायगानिफ्राय लानाय जादों? बेबायदि हाबाफारि मा जायगानिफ्राय माने सब जोंनि बे चिराङावनो एखेयानो अल आसामबाबो जायो अल आसामावनो जोंनो जेबो बिनाय डिमान्डखौ जोंनो होआ सरकारा मानो गनाया नोंथांमोननि बिनाय माखासे माबाफ्रा सालारिफ्रा बेसेबां दिननि थाखाय पेन्डिं दङ? जोंना पेन्डिंआ मथा मथि बे मासनियानो 7 मासनि दङ आरो सिगांफोरनियाथ' जोङो माबायावनो गैबावलासो गोदाव सोराव जाबाय। आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मासिम मा खावलायगोन नोंथांमोननि दाबिखौ खोनासंफैबाय हिमन्त मामा बिश्व शर्मानिसिम जों बुङो जाहाथे जोंनि नांगौखिनिखौ जोङो 10,000 माहे जों बिदों जाहाथे हिमन्त मामाया जोंनि बिनायखौ गनायो गोख्रैनो आरो जोङो इलेक्सनाव जोङो
1,18,000 जन दङ जों जुदिबा जोंनि बिनायखौ जोंनो होआ जोंखौ इलेक्सनाव मोननाय नङा सासेबो जोंखौ मोना आरो जों गनायनायबो नङा होनायबो नङा बेनिखायनो जोङो हिमन्त मामाखौ जों खावलायो जोंनि बिनायखिनि माहे 10,000खौ जाहाथे जोङो मोनो जोंनि खावलायनाया बेनो थार आरो आनाफारि खौरांनि थाखाय जोंनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ थुनानै होदो गोजोन्थों